Hai Lwgwpwr, good morning. Gaसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। स' लोगोफोर नै जोंहानि गलाप बिबारा जा मोजां बारदोंना लोगोफोर गुफुर आरोना। स' लोगोफोर नायलांबाय थादो होनबा दिनैनि भिडिअखौहाय। नै लोगोफोर आङो मेगिखौनो चावमिन बायदि एवबाय आरोना दावदै मोनसे होनानै। हासबेन्डआ जानो लुबैदोंमोन बिदि बेनि थाखायनो बिदिनो आं ड्राइ फुरा आरोना जेरखम चावमिनखौहाय रुनानैहाय बानायो बिदिनो आंबो सेम रुनानै बानायदों आरोना। नायसै माबायदि जायो। नै रेडि आरोना बेखौ हासबेन्ड नायनोसै आङो। A few moments later. फान्थाव जानोसै दिनै जोंहा फान्थाव नै लोगोफोर फान्थावा जा थाइसोदों आरोना नै खाजोबसै आं इसोरखौ। फान्थाव बाथोन जानोसै जोंहा दिनै मेरला थाइदों आरोना दामानि गोथाव जाथारबाय आरोना लोगोफोर फान्थावा थान्दा गोजां बोथोर हाबनायखाय। बुरजा दंथारो फिथाइयालाय। खनाथार बेयाव दङ बिबार आथिंसो फैलायलायबाय बिबारनि दालाया। ओइ साला जाबाय बेयाव ओमफ्राय नैयाव थाइसे दंबावो नै आरो दंबावो नामा नैबेखौ जोलैनो दोनबाय नै लोगोफोरनि बे गोमोनखौ। ओमफ्राय आरो दंबावो नामा एसे गोरलै गोरलैसो ओमफ्राय एसे थाइबा थाइनै गोरलै थादोंसो। नायदो बेसे बुरजा मोनखो लोगोफोरनि बिफां फांसेयावनो। ओमफ्राय नैबे गोरलैयाबो थाइदों आरोना नैयावबो थाइदों बेखौबो खानोसै आङो। जा बिबारबो बारबावदों आरोना नै गोरलैसिनथारसो नामा बै थाथोंसै बेखौ खाला आङो नै बेखौ खानोसै। जाबाय लोगोफोर नैबेयो एसे फिसासै थाथोंसै ओमफ्राय नैबेबो थाथोंसै देरबा जानोसैलाय बेखौ थाथोंसै। नै जा बुरजा मोनबाय नै बिफां गिदिराव बांसिन आरोना गोरलैयावथ' गैया आं थाइनैल' खाबाय गोरलैनिखौ थाइनै दङमोन बे एसे फिसा फिसाखाय दोनबाय आं। फान्थाव न'नि लकेल फान्थाव। 1 hour later. आंजों बुलायलायदों रेक्सआ सालाखौ नुदों माबायदि handshake apa dah? Pada handshake, kom. Handshake. Macam ni. Good boy. Salah kau. Pada kamu. Ya. Ya. Salah kau. Indiksha. Sonali साइकेल फावसायलायो मालाय होलांबाय टिभि रुमाव खारलांनाया। एक्सिया फैदा गुड बय सिजोन हाइ फाइ हो गुड बय। ओमफ्राय बे आखाइखौलाय मानो अरदेरनाय बेलाय आखाइखौलाय मानो अरदेरनाय जाव लेक्सुआ गाज्रि रेक्सआ थाव होदो रेक्सखौ थाव होदो
dum नालाय साइकेलखौ हरखाहैबावबाय माइदि बियो नुदों बिब'खौ डिस्टार्ब खालामहैगासिनो दं लोगोफोरा दालाय साइकेलखौ हरखाहैगासिनो दं साइकेलनि टायारखौनो नुदों माबायदि खारफायो मा जाखाङोथाय साइकेलनि टायारखौ बेहा जि रागा जोङोना लोगोफोरनालाय ओइ रेक्स हामाथ' दिदिनि साइकेलसो ना नुदों आया मा खालामनाय जादों बियो हामगौ जाल्ला जों साइकेलखौबो सालायहोबावा दे गारसाय सिख'लायसाय सानैजों गार दे माबा गावनिथिंल' गारो रेक्सनिथिंबो गारब्रा होमबासो रेक्सआ सिख'गोन दा बागोर जाम्बिया गोग्लैबाय दे बैयाव गारलाय रेक्सजों सिख'लाय दे नों गावनिथिंल' गारनानै खनो गावहानो खारफालांखाय लाबो नों बेयाव था बै रेक्सआ था आं गारनानै होगोन लाबो दे दे सानैबो दे ना रेक्स होसोदो गावा बुनो नागिरो नालाय दे आं गारबावनो दे आरोबाव दे रेक्स दे होसो दे बागो दे रेक्सआ मोनबाय मालाय सिख'फिननोसो गावहा ओमफ्राय आगै मोननायखौनो ना रेक्सआ देरहाबायमोन सिख'फिनबाय बे दिदिया गाज्रिया नोंनिखौ सिख'दो दे बैयाव गारहर दे नों खाथियाव दा थांब्रा नों बेयाव फै दे ओमफ्राय गारदो दे दे होसोदो नै नोंबो थांनांगौब्रा हनै लानानैसो खारलांबाय दाना रेक्सआ नै लानानै खारलांबाय फुथुलाखौ आया उसुंथिंसो लाना खारबावो फुथुलाखौ नायनो फुथुला सिख'लायदों सानजों नै अन्थाइजों फैबाय नामा आगैसो ना बिदिब्रा दे होगोन ना आगैया हर होन दे गावहा मोनैनि अन्थाइजों फैनो नागिरबाय नोगोद नांलायलायो मिथिबाय लोगोफोर सानैजों ओरैबायदि नांलायलायो ना लोगोफोर मिनिनानै उदै साजोबो आंना सानसे बिसोर सानो दाबो खाथियावलागासिनो दं र' देखायनां नोंसोरनो सोरबा सैमा सोंनाय खोनाबाय आरोखि ना फुरा खारफ्रावखाबाय नै खाथियावलागासिनो दं सोरबा थांलाय फैलायनो सैमा सोंनाय खोनादों आरो ना लोगोफोर बायहेरायावहाय फुरा दावराव जाखाबाय सोर फैदों रेक्सु सोर फैदों रावबो गैया हासुनो ओंखारलायबाय नुदों बेना हासुग्रा जायगा आंनि थुलुसि बिफाङाव हासुहैजोब्बाय बियो हासुनो जायगा मोनिया नुदों हासुखांबाय आरो गावहा थुलुसि बिफाङाव जि खेस्रामिखाना फैदा रेक्सु फैदा गेलेदो दिदिजों गेलेदों दे होसो सालाखौ सिख' सनालिनिफ्राय सिख' होआखै दिदिया होआखै नोंनो होआखै हो आगैनोबो होआखै गावहाल' लाजानो गिनाय गोजोन होसोदो ग' दे गारदे ओरैजाय गारहरब्रा दे खारनाङाब्रा ओरै गारहरदो थै नै ना रेक्स मेंबाय नोङो हे जाजोबलायबाय नै लोगोफोर मेंबाय आरो गावहा उन्दुनासो जाबाय सासे न'खौ बाज्ल' रेक्स बुवा लोगोफोर मालाय फुथुलाखौ मोननायखाय सना बायदि होथारला बिब'खौ लायजानो गिनाया सासे लानानै रागा जोंनानै ब्लड टिभि रुमाव गाहाबो फुथुला लाना फैबाय दाना बेसेबांबा गिदिरखौनो गावहाथ' नै सासेयाहाय
सानैजों माने फुरा हिंसा सालायलायखायो आरोना बेहाबो नै सना बायदि लानानै दोनफैबाय गेलेदो दे गेलेदो जायब्रें जाजोब्बाय लांफैलानो बाबाय बियो मेंबाय दा गिदिरासो सिख' जागोन नोङो गिदिरखौसो एलाय गिदिरखौसो सिख'नोसै दानो सिट होनदो नोंसोर सिट होनदो दा सिख'सै दे गेलेलानो बियो बाबायनो दावलायसै मेंबायनानो बाबाय गगा मोननायाव दुगैला दासो मानो खारदावबाय थादों नोङो